हेलो लोगोफोर खुलुमबाय वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव फिन खेबसेबाव बरायहरफिननाय जाहैबाय दिनैनि भिडिअआ जेबो रोखोमनि जानाय नङा माने आङो जेबो ब्लग शक लाबोआखै स' नोंथांमोनखौ माने देग्लाय 2023 मायथाइनि जानो गोनां HSLC एग्जाम 3 मार्च 2023 थामहिनबा गाबोन जागोन स' जायफोर आंनि भिउआर बा साबस्क्राइबार लोगो नोंथांमोनखौ फैबाय थानाय HSLC एग्जामनि थाखाय गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय मिजिंथिबाय गासैबो आंनि भिउआर साबस्क्राइबार लोगो नोंथांमोन आरो लोगोसे गासैबो जाय बिथांमोना HSLC एग्जाम लिरगोन थामहिनबा HSLC केन्डिडेट नोंथांमोन थ' नोंथांमोना मोजाङै मोजां लिरगोन आरो लोगोसे गावबा गावनि स्कुलनि मुं लाखिगोन बेखौ आं मिजिंथिबाय आरो लोगोसे गासैबो HSLC एग्जाम लिरग्रा बिथांमोननिसिम आंनिफ्राय बेस्ट अफ लाक जासिहरनाय थाबाय गाव गावखौनो एसे कन्ट्रलाव लानानै माइन्डखौ एसे फ्रेश खालामनानै एग्जामाव जिराय आरो एग्जामखौ माबायदि लिरनांगौ होननानै बुङोब्ला जों DSLR नि फट' साफायनाय बायदि जों साननानै लिरनांगौ मानो होननानै बुङोब्ला DSLR आ मोनसेखौल' पिकआप खालामो मोनसेखौल' फकास खालामो नों जुदि दंब्ला नोंखौल' फकास खालामनानै बेकग्राउन्डखौ ब्लार खालामनो हायो थिग बेफोरबायदिनो नोंबो एग्जामाव जेन गावल' लिरदों रावबो गैया बेफोरबायदि साननानै नायख्लें नुख्लें दा खालाम आरो बेफोरबायदि नायख्लें नुख्लें खालामालासिनो नों लिरलांनो नाजा आरो लोगोसे आं बेखौनो नागिरदों लोगोफोर माने HSLC एग्जामआथ' जाबायानोसै थ' जानायनि सिगां माबायदि एक्सपिरियेन्स जानांगौ बेखौ आं एसे फोरमायनि थ' नोंथांमोना थांखांनाय कुइसन पेपारफोरखौ एसे बुथुमनानै एसे नाय आरो बेखौ सल्भ खालामनो नाजा आरो गावबा गावनो कुइसन बानायनानै बेनि एन्सारखौ दिहुननो नाजा आरो बेफोरबायदिनो नोंथांमोना HSLC एग्जामाव मोजां मार्क्स मोननो हागोन आरोना लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोनखौ आं बेखौनो खावलायनो सानो जे नोंथांमोना गावबा गावनि मुंखौ लाखिगोन होननानै आरो गावबा गावनि दावगानाय लामायाव आगान सुरलांगोन होननानै आं मिजिंथिबाय लोगोफोर आरो गासैबो HSLC एग्जाम लिरग्रा बिथांमोनखौ जोबनायाव बेस्ट अफ लाक होनानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों आरो लोगो मोनगोन गुबुन मोनसे भिडिअआव थेंक इउ खुलुमबाय।